खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ मोनसे सोमोनांथाव जाथाय। तेलेंगानायाव मोनसे गिख्रंथाव आरो सोमोनांथाव जाथाय जादों। बे जाथाया गासै हादोरावनो सोमावग्लुंदों। बे जाथाया तेलेंगानानि वारांगल नोगोराव जादोंमोन। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला सोमोनांथाव थासारियाव सासे आइजो आरो बिनि सानै उन्दै फिसाजोखौ नोगोरनि गंसे सुइमिं पुलाव गोदोना थानाय हालोदाव मोननाय जायो। थैनाय बिमाया 26 बोसोर बैसोनि, मुङा फरहदमोन। बेबायदिनो थैनाय फिसाजोफोरनि मुंफोरा फारियै उम्मेरा 8 बोसोर बैसोनि आरो आयशा 6 बोसोर बैसोनि। बे जाथाया वारंगल कम्मम हादोरारि राजालामानि साखाथियाव थानाय नखरनि गंसे सुइमिं पुलाव जादोंमोन। बुधबारनि मोनायाव फरहद आरो बिनि सानै फिसाजोआ नखरनि गुबुन सोद्रोमाफोरजों लोगोसे सुइमिं पुलनि खाथियाव थांदोंमोन, नाथाय दसे समनि उनाव सोमोनांथावै दैयाव गोदोना थानाय थासारियाव नुनो मोनो। बेनि उनाव जायगानि सुबुंफोर आरो बाहागिफोरा थाबैनो बिसोरखौ रैखा खालामफैयो आरो वारंगलनि MGM देहा फाहामसालियाव लानानै थाङो फाहामथायनि थाखाय। नाथाय डक्टरफोरा साथामखौबो फाहामथाय होबाय थानाय समावनो थैबाय होननानै फोसावो। जाथायनि सोमोन्दै फरहदनि फिसाय अजरुद्दिना पुलिसनो होनाय बिबुंथिनि बायदिब्ला बे मोनसे जाब्रबथायसोमोन होनना रिपर्टआव फोरमायदों। सलाय बक्सआव जों भटखौ होगोन, जों BJPनो भट होआ। 10 बोसोर मन्त्रि अशोक सिंहालआ जोंखौ थगायबोदों। जों हाजो गुदियाव रायजो जानायखाय जोंखौ नायसना। बेबादि फोरमायदों सासे आइजो। जोबोद दुखुजों फोरमायथिदों बर' आइजोआ। मख'जाथावदि 65 नं दिकेयाजुलि बियाबाव मन्त्रि अशोक सिंहालनि सायाव खुद्रिसारदों। मानोना 10 बोसोर गादियाव जिरायनानैब्लाबो दिनैसिमबो FRC ओनसोलफोराव जौगानाय खामानि मावाखै। FRCनि सोमोन्दै 10 बोसोर MLA मन्त्रि जानानैब्लाबो सोरखारा एसेम्ब्लियाव मानो अजद दिखाङाखै? बे बिथिंखौ लानानै होख्राव बुंदों दिकेयाजुलि हालामनि बर' सासे आइजोआ। बागानपारा मण्डल BJPनि बानजायनायाव गोख्रों सोलिदों बिसायख'थि फोसावदिं मेल। तामुलपुर विधानसभा बियाबनि NDAनि बिजाथि बिस्वजित दैमारिनि जानानै बागानपारा मण्डल BJP मावखुलियाव खुंफुंनाय बिसायख'थि फोसावदिं मेलाव रोजा रोजा रायजो राजाफोरा बाहागो लादों। बे हाबाफारियावनो बाहागो लायो तामुलपुर विधानसभा बियाबनि NDAनि बिजाथि बिस्वजित दैमारि एबा BJPनि बिजाथि बिस्वजित दैमारिया। आसाम हादोरसा BJPनि आफादगिरि दिलीप शइकिया, BTCनि MCLA रेखारानी दास बर'जों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोराबो बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार जाहोयो। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि फोसावदिं मेल। धेमाजि जिल्लानि गासै बर' माहारि आफादा दिनै बिजाथि रनज पेगुनि बिसायख'थि फोसावदिं मेल लादों। गगामुग नलबारि क्रिस्टि भवन हलाव मोनसे गिदिर बिसायख'थि फोसावदिं हाबाफारि लानानै जाफुंसार महरै खुंफुङो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै BKWACनि CM मिहिनीश्वर बसुमतारी, लोगोसे मनरन्जन बसुमतारी, जाय UBPOनि आफादगिरि, बिस्तिराम नार्जारी, गाहाय नेहाथारि, बारग' BLT वेलफेयार ससाइटिनि क्यामाली बर' देउरि दैमारि, लेङाइ आफादगिरि, धेमाजि जिल्ला परिषदनि मलेन्द्र नार्जारी, रांगिरि UBPOनि रतिराम बसुमतारी, आफादगिरि DDC UBPO रन्जिता बर', नेहाथारि UBPO प्रभात बसुमतारी, बोसोनगिरि UBPO आरो लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लानायजों लोगोसे UBPO, ABOB, ex-BLT, ex-NDB आरो मानगोनां मेलेमजिबिफोराबो बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव रनज पेगुआ गोरलैयैनो बिसायख'थियाव देरहासार जागोन होनना फोरमायथियो BKWACनि CM मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा। दासान्दि UPPL पार्टिनिफ्राय ओंखारनानै गोबां दैदेनगिरिफोरखौ हाग्रामा महिलारि दैदेननाय BP पार्टियाव जयनिं जानाय। BP पार्टिनि खामानि मावनाय आदर्शफोरखौ मोजां मोननानै BP पार्टिखौ मदद होनाय गोबां मावथि सोद्रोमाफोरखौ दासान्दि नुनो मोनदों। बेबायदिनो फिन गोबांथार बारग' NDBफोरा गोदानै ओंखारबोनानै BTCनि चिफ हाग्रामा महिलारि दैदेननाय BP पार्टियाव दोलोआव हाबफैनायखौ नुनो मोन्दोंमोन, जेराव खमैबो सा 1700निबो बांसिन ex-NDBफोरा गोदानै BP पार्टियाव आखाइ हमफैदोंमोन। बेबायदिनो फिन आरोबाव बारग' NDBनि सासे गोख्रों दैदेनगिरि मोनसे समनि बिसावरायगिरि एबा सायखं बसुमतारीयाबो BP पार्टियाव फैफिनबाय। गिबियाव बिथाङा BP पार्टिनिफ्राय ओंखारनानै प्रमद बर' दैदेननाय UPPL पार्टियाव जयनिं जादोंमोन थांनाय BTC बिसायख'थिनि सिगां फिन आरोबाव बिथाङा BP पार्टियाव फैफिनबाय।
बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि UPPL पार्टीनि फिन आरोबाव मोनसे गेदेर खहा होननानै बुंनांगोन। UPPL निफ्राय ओंखारबोनाय बारग' NDB एबा बि सावरायग्रा थामहिनबा UPPL पार्टीनि BTC खुंथाय समाव EM जानाय बारग' मावफुं सोद्रोमा सायखं बसुमतारिया मैया UPPL दोलो नागारखांनायनि उनाव लोगो लोगोनो हाग्रामा महिलारि दैदेननाय BP पार्टीयाव जयनिं जायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय
लानानै फैदों। नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।